हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौहाय नैबे जोंनि आइटिआइ स्कुलनिफ्राय बरायनाय थाबाय आरोखि ना आंना लोगोफ्रा क्लास लाग्रा लोगोफ्रा सैमासो आरो मानिथाय फै क्लास लानांगौ जोंहा फै क्लास लानांगौ ओमफ्राय दा जोंहा नै आसुवा लागाव मायाव मा खामानियाव मोनखो नोंहालाय माबा ओंख्रि संग्रा वाव वाव ये क्या है लेवल 4 का हेडमेल है फ्री फायर नि ओमफ्राय नैबेलाय मा बुस्थु बेबो हेलमेट दंला सावथेनायाव हमग्रा नै ओमफ्राय नै जोंना सारा सावथेगासिनो साराय सावथेदों मेगनाव नांखायोलै सावथेगासिनो दं जोंना सारा एसे होनलाय इसको दे नै जोंना वेल्डार ओमफ्राय जोंना नै क्लास रुमा बा ओरै नाहरलाय बा एक्टर फिसा नुलायलायदों ओमफ्राय जोंना रुमा ओमफ्राय जोंनि क्लास रुमनि ओरै सानजाहा डिजेल मेकानिकनि होनदों नामा ओमफ्राय र' नैबे जोंनि सिङाव नैबेहाय मा दं नोंथांमोननो देखायनि दे नै लहा थाजोबो बेखौ सानै साथामजों गावबागाव लानांगौ आरो नै मा दं बोरा बिदि गोजाजोब ओमफ्राय नै ओरैथिं डिजेल मेकानिकनि र' नै बिथिं ट्राक दङ डिजेल मेकानिकनि बरिया दा बिसिना क्लास रुमानो बिदि दा गोबावनि उनाव ब्लग भिडिअ खालामलायबाय ओमफ्राय नोंथांमोननो देखायबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय एसे आइटिआइनि सोमोन्दै मिथिबाय दा लोगोफोर जोंहा माने सावथेयोबा नै बेफोरबायदि मेचिन दं आरो मेचिनफ्रा नायना ला जोंना नै ओरै नाहरलाय वा थाराबाथि मोनामजोब्बायलै थाराबाथि नुदों दा नुदोंबा आं आखाइखौ हगारजायो नोङो लासैनो बारा खरा नङा बारा गोबावबो लानो नाङा नांगौबा माबायदि मोनखो नयन मोजां एक्सपिरियेन्सआ आखाइ खामनाय बायदि ओरै सोंलाय माबायदि मोनखो एक्सपिरियेन्सआ नोंहालाय माबायदि मोनखो मोजां आखाइ मावाखै औ आं एबार नै ससमाखौनो बावबोदोंलै आंहा नै बे ब्र'निखौसो लानांबाय ओमफ्राय आरो बिनि सायाव नैबावहाय माबा गानबावनांगौ मास्टारशिप बायदि होनलाय गानना मास्टारशिपनि बायदि गाननांगौ आरो हेलमेट सोदो मोनसे खादो टाइटथारलै बे आंजों हामनाय नङालै बे नङा माबा जायो टाइट जायो जाया बे टाइट जायो हेलमेट लाना इधर मूवी शूटिंग चल रहा है। हाँ शूटिंग चल रहा है।
Running machine. Hubungan gini kan? Ini kan nanti belas aja. Boleh. जोंना एक्टरा गानगासिनो एक्टरखौ दा सिख्लाफोरा नुबा गलिला जोबथारसैलाय होनबा सिख्लाफोरा नुबा जाहाजाव सौथेला थांसै खामानि दाबो खाना होना बानखेदेना इसको मा सोदों खालाय ओरै जेन्डार बानायनो रोङासै औ रोंबाय एसे रोंबाय आखाइ खामनाय बायदि जमजोब्बाय खोमोना मोनामला लास्टआव खान्दा जायोना सिबो खुनुरुखुम कन्ट्रल खालामसिगो खोमोनखौ खामनाय रोङासै अरे नाइकी पहनने वाला आमिर गया नाइकी पहनने वाला नहीं सब देखो ऊपर वाला भी नाइकी नीचे वाला भी नाइकी और ये भी नाइकी सब नाइकी हेलमेटफोरा नै नायदे ये रहा हमारा भाई जोंना ब्लगार उसके बाद ये रहा लग रहा है थोड़ा 1 TB लगा हाँ 1 TB जब वो कम करके तब लगा दूंगा गिदों जोंना स्लाइड गिदों देरबाय थरा हाँ? ऐसे शाबाश
खावखांनानै माबायदि मोनदों नोंथाङा? हाब माथो एसे मेंलायलायो बुंनाया ओमफ्राय आखाइया आंना ग्लभ गाननायखाय गरम जायासै बे केमेरामेना नयनना गरम जादोंनो अबसे फार्स्ट टाइम नालाय एसे बारा एडजास्ट जायाखै आरो माने आखाइया सिदा खाराखै आरो माने बोरैबा नांबा बोगथाबो एसे नाहां माहांसो खालामनांगौ दहानि ना औ नायजोबनाय मानाय ओमफ्राय जे नों फोनांखाबोबा माने सर्ट जानाय बायदि जायो नालाय बोगथाबो आरो दा बेनोसै नेक्स्ट टाइम खनसे बानायबावनो मोनोबा सावदाबनो मोनबावोबा रोंसिगोन आरो दा फार्स्ट टाइम नालाय एसे गरम मोनदों गरम जाजोब्बायलै जाबाय जोंहा दा थिं देगासिनो दं आरो ना बेखौ सिन बेखौहाय नै बेखौ हाख'नानै बानायनायसो मिथिबाय दा देन्जार खस्थ' 100 ब्लेडजों दाख्लि हानाय नुदोंना 100 ब्लेडजों हाखावनानै ओमफ्राय बिदि सिन बोनानै बेबो सुनानै नङाबा जाया जानला मोनला लोगोफोर जों दा माने मेकानिकेल माबायावहाय फैदों आरो नुवाखै नै मा होनोमोन ट्राक दंलायलायो ओरैसो देखायदो बुस्थुआ थिगैनो दङ टेस्ट खालामहोबाय थायो R15 बो दं ने B3 ना B4 थाय सालायलाबाय थायो B3 सो B3 बेसेबां जागोन जागोन लांलै 10,000सोनि थिगैनो दङ ओमफ्राय ओरैथिं एसे देखायहरदो दे ओरै नैबेजों जोंनि क्लासरुम नैबे जोंनि वेल्डारनि आरो नै टपारासो एफाले पुमा लेम्बरगिनि लग' जिरायग्रायाबो गिदिंजानोलै गोजौबो गाहायबो बानाय जायो मेचिननो बिसिनि नै माबाग्रा मेचिन माबा माबि सावग्रा जोंथ' मिथिला मा होनो इन्जिनफोर बिसिनि नै मेकानिकनि माबा माबि बुस्थुफोर गारिनि नै माबा माबि मा होनो मेचिन इन्जिन नंगौदां दा क्लासरुमा बेनो क्लासरुमा नै बिसिना बेनो बर्डआ गारिनि माबा जागोन इन्जिन भगबाननि माबाबो दं फटकबो दं बिसिना आफा बिश्वकर्मानि ट्रेक्टरनि इन्जिन ट्रेक्टरनि इन्जिना औ मोनसे दंबावो मेन खिथुनिफ्राय ट्राकआ बिदि नुयो कारेन्टनि मेचिन खिथुजों मा बारा नुनो नागिरला गारिखौ लोगोफोर जोंहा नै बाबा बिश्वकर्मानि नामावहाय एसे साफा खालामखाबाय आरो आसला थारमाने जोंना बाबा बिश्वकर्मायानो मेन नालाय मेचिन बे बायदिसिना आगजुनि थाखाय दा बेनिखायनो एसे साफा खालामखादों आरो